So hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि पवित्र बिटिएक्टर नंला रावनि YouTube channel खौ बराबरायनाय जाबाय। माने आङो दा ओंखाम जाखांनानै एसे बेरायनो फैदों आरोखि ना। आङो दा माबायावसो दङ अबायपुरि जायगायाव एकदम ओरैजाय हाजो एरियायावसो दङ आरोखि ना। बेरायदों आं दासो ओंखाम जाखांनानै एसे बेरायनो साननानै साइकेल लानानै फैबाय आरोखि ना। आलासि जाफैदों आरोखि ना। आलासि जाफैनायाव दा बेरायनो नागिरदों आरोखि ना। एसे बेरायबाय अबायपुरि सिंनि जायगाखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिनोसै आङो ना मा होनो गाइस लोगोफोर नोंथांमोना होमबा बेक केमेराजों नायलांदो एसे ओमफ्राय नै लामाया मोननै मोनथाम दङ बेहाय दा आं बोरै थांनो बोरै मानो जाहैबाय आरोखि ना खुनु आइडिया गैया आरोखि दा आङो ओरैजाय थांसै माने गाइस आङो दा नै साइकेल सालायगासिनो साइकेल सालाय आङो नै ओरैजाय हाजो एरियायाव सफैबाय आरोखि ना अबायपुरथिं दंफैयो आङो गाइस अबायपुरथिं ओंखाम जाखांनानै एकदमबारे साइकेल लानानै फैबाय आं एसे गय जागासिनो आं दा रायलायनाया एसे थाद' माद' जानो हागौ गाइस असम गाइस नै गाइस ओरैजाय माइ गायखांजोब्बाय जोंथिं खिन्थु माइ गायाखै जोंनाथ' बिजनियाव माइ गायाखै नै ओरैबो माइ गायजोब्बाय फिथाइसो ओंखारसिगोन अबेबा फिथाइयानो ओंखारबाय आरोखि ना गाइस ओमफ्राय नै ओरैजाय हाजोबो दङ हाजो सेर बिराद मोजां गाइस अबायपुरि गाइस फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों गाइस अके गाइस बिउटिफुल प्लेस असम आसाम माने असम आसाम बरिया गाइस एसे गोजान थांनोसै आङो ना मा होनो गाइस माने गाइस नै बेवहाय बिराद मानसिफोर दङ एसे बेरायनो फैदों आरोखि मानसिफ्राबो आंबो दा साइकेल लानानै बेरायगासिनो आंना बाइक गैया बाइक दंबाथ' एसे मोजांमोन बाइकथ' गैया आङो दा अट'जोंसो फैदों नालाय ना अट'जों अके उफाय गैया बाइकजों बेरायनो आंहा अकाद गैया साइकेलजोंनो बेरायनांगौ जाहैबाय साइकेल गाइस माने बेवहाय नैबे माखासे मानसिफोरा लामा आवथेनाय बायदि जादोंमोन आंखौजाय ओमफ्राय नोंथांमोना बेक केमेराजों नायफिनदो ना मा होनो गाइस बेक केमेराजों नायबा ओरैबादि असम गाइस असम बिउटिफुल प्लेस माथो होनो गाइस नै ओरैजाय हाजो वाव मालायफ्रा बाइकफोरजों बालसिबो थांदों गैया आंहा नै हाजो सेर साइकेल सालायनानै बेरायगासिनो ना मा होनो गाइस ओमफ्राय गाइस नोंथांमोना आंनि लावदुनि भिडिअ इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाहैबाय आरोखि ना लावदुनि भिडिअ बावैसोनो बे चेनेलाव सर्ट भिडिअ फैगासिनो अलसिया सर्ट भिडिअ नामानो जाहैबाय अलसिया नै ओरैजाय न' लुगासिनो ओरैजाय सोनाबहाय सानजा सोनाबखौ एसे आइडिया मोनाखै खिन्थु थाल लानानै आं बेरायगासिनो आरोखि ना दा गाइस ओमफ्राय बावैसोनो दखान मोनसिगोन बैयाव दखान दं आरोखि ना बे दखानाव आं माबाफोर जानोसै ओंखाम जाखांनानै गय जाहैबावनोसै आं बायनानै गय ना मा होनो गाइस अके गोजोननाय मोनो बेफोरबायदि जायगाफ्राव बेरायनो मोनबा आं बिदिनो बेरायबाय थानो मोन्दों नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलखौ लावदुमनि भिडिअ गाइस दोस्तों थ' गाइस नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम आंखौ मानो सापर्ट खालामा नोंथांमोना आंनि चेनेलाव मानो भिउस फैला दाना एकदमबारे 30-40 भिउसल' फैयो सानथाम सानब्रैनि गेजेराव 30-40 भिउसल' फैयो आरोखि नोंथांमोना आंखौ मानो सापर्ट खालामना गाइस अके माने आङो सिगाङाव सर्ट भिडिअ लाबोयोमोन ना बे चेनेलाव ओमफ्राय दा आङो सर्ट भिडिअखौ लाबोनो हायाखै लोगोफोरखौ मोनाखै आङो बेस्थ' गोजा क्लासाव थाङो लोगोफ्रा बेनिखायनो आङो सर्ट भिडिअ खालामनो हायाखै ओमफ्राय दा आङो बे चेनेलखौ ब्लगिं खालामनो सानदों आरोखि ना नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम प्लिज अननानै सापर्ट खालाम माथो होनो गाइस आङो गोबां जायगा बेरायो आरोखि ना ओमफ्राय दा नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे गोबां जायगा दिन्थिगोन आं नोंथांमोननि सिगाङाव आङो अट' सालायनानै गोबां जायगा नुयो दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरोखि ना दा आङो नै ओरैजाय हाजो एरिया जायगायाव दंफैयो आरोखि ना गाइस हाजो एरियायाव नै नोंथांमोना नुनो मोनदों नै ओरैहाय हाजो गोजा आरोखि ना ओमफ्राय लोगोसे आङो दा साइकेल सालायगासिनो आङो अबायपुरियाव दंफैयो आङो दा न'निफ्राय 60 किल'मिटार गोजानाव दंफैयो 60 किल'मिटार गोजानाव नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरोखि ना आङो बिदिनो सानफ्रामबो कन्टेन्ट लाबोबाय थागोन बिदिनो ब्लगिंनि कन्टेन्ट
गारि सालायनानै जोबोद मेंबाय थेवब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदों आरोखि ना मेंबाबो दा आङो नै साइकेल सालायगासिनो साइकेला मालायफोरनिसो आरोखि ना नै ओमफ्राय ओरैजाय माइबो गायबाय बिथिंजाय जोंथिंथ' दानो माइ गायाना गाइस ओमफ्राय दा बिथिंजाय माइ गायबाय आरोखि ना हाजो एरियायाव थाब थाब माइ गायो जोंथिंथ' दाबो जेबो जायाखै माइ गायनाया ओरैजाय नै माइ गायगासिनो ओंखारबावबायसो बेलेगाव बैथिंजाय सिगांथिं ओंखारबावबायसो माइआ बिराद मोजां जायगाया बेरायनो आंबो हाजो एरियायाव जायगा जोनोम मोनफैबा हामगौमोनलै गाइसमोन जा मोजां मोनगौमोन आं हाजो एरियायाव जोनोम मोनफैबा ओमफ्राय हाजो एरियायाव जोनोम मोनबाबो समान जायगाखौसो मोजां मोनगौमोन आरोखि ना उल्दां फाल्दां माने जि जायगायाव जि थायो बे जायगाखौ बांद्राय मोजां मोना जि जायगायाव गोदान जायगा बे जायगाखौ बांसिन मोजां मोनो मानसिफ्रा बिदिनो आरोखि ना ओमफ्राय बेरायनो थाखायलाय मोजां ओमफ्राय दैफोरनि थाखाय ओमफ्राय हान्था मेलानि थाखाय एसे खस्थ' जायो हाजो एरियायाव बेनो आरोखि ना गाइस ना मा होनो गाइस नोंथांमोना मा बुङो आं मिथिया जायखिया आं हाजो एरियायाव एसे बेरायनो मोजां मोनो ओरैजाय गाइस नै ओरैजाय फिरफिलिबो फैगासिनो मेंबाय गाइस जोबोद मेंबाय ओंखाम जाग्रों जाग्रा आङो साइकेल सालायदों गाइस बिराद मेंबाय गाइस मा दोनबावनो आरो र' बेक केमेराजों देखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव माने गाइस नै बेक केमेराजों नै बेबायदि नुयो आरोखि ना ओरैजा जा मोजां जायगाया थानो मोजां थान्दानो असम गाइस असम आसाम माने असम आसाम मेंजोब्बाय गाइस मेंजोब्बाय साइकेल सालाय हाजो एरियायाव साइकेल सालायनाया जोबोद मेङो बाइक मोनबा साबसिन जागौमोन नाथाय आंनाव बाइक गैया बाइक दंमोन फानबाय आं बाइकखौ स' बिउटिफुल प्लेस दे होनबा गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना आंखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो अननानै शेयार खालामना होबानो जाबाय आरोखि ना बिदिनो आङो मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोननि सिगाङाव गाइस दे होनबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोखि आं बाय बाय